बेखौनो आं खावलायदों। दिनै फरायसाया मा थानांगौ बे स्टुडेन्ट्स माने फरायसाफोर दिनै इंलिसाव बुङो स्टुडेन्ट्सआव जि माने स्पिरिट दं बेखौ जुदि एब्रिभिएसन जेनेबा स्टुडेन्ट्सनि जि एब्रिभिएसन बेवहायनो सासे स्टुडेन्टनि माने गुना बेसे थानांगौ स्टुडेन्ट्सआव थाजोबो। जेरै स्टुडेन्ट्सनि फार्स्ट स्पेलिं जाबाय एस माने जाबाय स्टाडि। थारमाने स्टाडि खालामाबा नोङो मोजां सोलोंथाइबाबो नोङो मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा। बिनि उनाव दङ टि एसनि उनाव थाहैबाय टि माने टारगेट लक्ष्य। बिनि उनाव दङ इउनिटिया जाहैबाय नोङो दिनै कलेजाव फैदों बिभिन्न माने फरायसा फरायसुलिफोरजों गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावगा फैनाय जायफोर स्टुडेन्टस लोगोफोर बेजों खौसेथि थानांगोन, फोरोंगिरिजों माने सोमोन्दो लानानै खौसे थानांगोन। बेनिखायनो इउनि माबाया जाहैबाय इउनिटि। बिनि उनाव जाहैबाय डिया जाहैबाय डिलिजेन्ट, जों परिश्रम खालामनांगोन। बिनि उनाव जाहैबाय इल'केशनिज्म बा एफिसियेन्सि जानांगोन। बिनि उनाव जाहैबाय एमआ जाबाय नेचार। बिनि उनाव जाहैबाय टिया जाबाय ट्रिक टुक। दिनै फोरोंगिरिया मा फोरोंदों बिनि फर्मुलाफोरखौ माबे माने कौशल ट्रिकनि गेजेरजों लाखिनो हायो। बेखिनि गुना थायोब्ला कुनुदिन बे सासे फरायसाया बेकार जाहैनायनि कुनु ओंथि थाया। बे मोजां सासे स्टुडेन्ट जाहैगोन। थांना थानायनि थाखाय जुजिनाय जारिमिन आरो बे जुजिनायाव जोंनि गोबां जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादों। आरो बे लेखायैनो दिनै जोङो जोंनि जोहोलावजोफोरनि जि नाजानाय बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि नैबे बर' हारिया नैबे थाखोआव सफैदों। आरो बे थाखोआव सफैनायनि गेजेरजोंनो जोङो दिनैनि जि जोंनि लाइमोन बा दिनैनि सेंग्रा सिख्ला दिनैनि फरायसा फरायसुलि बिथांमोना नैबे थाखोआव सफैनो हादों। जों जा परिबेस मोनदों मुख्लंफ्रा गावसोरखौ बावसोमनायनि गेजेरजों जोंनो जाबायदि जोंनो खामानि मावनायनि थुलुंगा होदों बे थुलुंगा होनाया जोंनि थाखाय अराय गोसोखांजाथाव। आरो बे समाव जोङो बिथांमोनखौ सिबिनांगोन, बे समाव बिथांमोनखौ मान होनांगोन, बिथांमोनखौ जों गोसोखांनांगोन। आरो बे लेखायैनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मुख्लंफोरखौ जि मान बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायखौ आं जोबोद गोजोनदों। स्टुडेन्टफोरा माने कनसेप्टखौ क्लियार जानांगोन जे बिनि कनसेप्टआ मा, इडुकेसननि मेन अबजेक्टिभआ मा, बे जिनिसखौ जोंनि स्टुडेन्टफोरा फार्स्ट बुजिनांगोन। फार्स्ट कुइसना जाबाय स्टुडेन्टनि इनिमिया सोर? फरायसानि सुथुरा सोर? फरायसानि सुथुरा फरायसायानो। स्टुडेन्टनि इनिमिया सोर? स्टुडेन्टआ गोबां इनिमि दङ, बिनि गेजेरावनो फार्स्ट इनिमिया जाबाय फरायसानि इनिमिया गावनो। दिनैनि मुलुगाव नों फरायनो होनबा नोंखौ रावबो हमथानो हाया। नंगौ जोंहा परिबेस दङ न'आव आइ आफाया मोजां थाखा फैसा होनो हाया, ड्रेस पाति बायनानै गानहोनो हाया, नों लुबैनाय बायदि एन्ड्रइड मबाइल होनो हायाखै नोङो, मटर साइकेल बायना होनो हायाखै हौवासाफोरनो, माबा माबि। खिन्थु बिनि गेजेरजोंनो नोंनो जिखिनि नांगौ मिनिमाम बेखिनियाथ' नोंनियाव दङ, बिनि उनावबो जे नोङो साक्सेसफुल जानो हाया।